पहला अर्थात पमांजननि प्रेसिडेंट बागै दिनै हामबाय जों हामबाय जोंनि फाइमाननि जोंनि मिडियानो पहला हामबाय आरो दिनै जोंनि महाराजानि लाज राजानि जों बार्थडे फालिलायो इरोजे फाइमानजाक जोंनि जत संगठननियाव IWFT आथिसा URIPFT IPFT TNE TUKSनि उद्योग बाय जत जों दिनैनि 19 तारिख 8 मार्च 2020 जों जत कासां खायै इरो फायै मानजागै जों फालिलायमानि बाय जतनो हामबाय गासिबो याफागो सब दिन जुदि सम्मति जेनख्लाय जों फालिबलाय सिनिब्रक मा फालिबलाय आरो कसा जों सिहामो अनेक बोसोर जों पलक मुतिसा पलक जाखा होननाय मानो तफानो जोंनि बर्तमानाव ताबक सरकार पाल्टाय जांगनि बिसिंथिनो जोंनि बार्थडे ना सरकारि बागै सरकारि रजागमानि बागैनो जों एखे जत जागा फालिलाय दङ सुदु जोंनि साब्रुम डिभिजन मांगिया सारा त्रिपुरानो जतनो फालिलायो जों तागलाय जेता जोंनि ब्रक कम मानि कारण एकटा दङ जेता ताबुनि एकटा रुगि फैमानि बायनो सिटनि बायनो जों एकटा ससियेल मेन्टेनेन्स जों लारै जों खायमानि जों खायनाय बोसोरफोराव जों आरो गजाखाय जों खायनाय इ तागलाय बिसेबाय थागियामो जोंनि जुग जुग फालिजाय थानाय बिनि बागै जतनो आरो हा हामबाय मासिबाय मा याफागै आनिखौनो बिदिनो माथो